नोंनो होनो होननानै गोबाव समनिफ्रायनो गांसे लाइजाम लिरनानै लानानै दङमोन नाथाय माब्रै होनो साननानै मोनाखैमोन। बेखौ ला बियो नोंनि थाखाय दान्दा बेखेव बेखौ न'आव थांनानै बेखेवहै आंहा गासिबो थेर बेथेर जाजोब्बाय नागारनांबाय नोंखौ बै दिननिफ्रायनो दिनैसिम आंनि बिखानि सानाया खाराखै आं नोंखौ गोसोखांगोन अनजालि गोसोखांगोन साइक्लं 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 नों मानो बिदि खालामना लाखो साइक्लं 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 अनजालि आं नोंखौ नागारनानै थानांगौआ एसेबां गोरलै नङामोन नाथाय थांनानै थानांगौब्लाबो गुबुनजों जुलि जानांगौ जागौमोन अब्ला नोंनो खिथा अनजालि आं माब्रै थानोमोन आंनि बिमा जायनि थाखाय बे बुहुमाव फैदों आरो नों जायखौ लानानै जिउ जोबजासे संसार जानांगौमोन जुदि बे संसाराव थांनानै थानानै नोंखौ मोनाब्ला अब्ला थांनानै थानानै मा मोननो आरो आंनि बिमा जाय आंखौ जोनोम होदों बेखौ माब्रै खोमाना लानो बेनिखायनो आं दिनै बे थांखिखौ लादों आंनि बिमाखौ आं खोमाना लानो लुबैया बेनिखायनो आं दिनै गावखौ खोमाना लाबाय साइक्लं साइक्लं